Kita bahas matangan busai busana hamang busung ko nayam busung ko kita nong tiang koyu pang keroi jaga sum keroi ringan nak tinida ko sinno ko babu hamya hanai ringmani ko hamya bo baluka jesto mas ni thake mani ge bisram gonjo doctor naijaka phunuka phunumase liver nosto kidney bukisa nosto liver akhini tui chubjagi tangkha operation khaidi ni sawo जों जिबिव पाथगरे हनाय जों अर नारक माया हने सावो गे जों ताबो अब ऑपरेशन खाना जे रां गरै गे बागान नागि किसा तमाबो रेन गै आनि बुप्रां जों गायख्या गे ताइ किसा 30000 सुर बारि रहि नाखा अब नामान परे जों अब बाय बिश्रम मजा हस्पिटाल नायख्या नायमा अरां कुसुलिया ताबके या फरां ख सपान गरै गे लुकुरंनि थाने किसा सुदा सुबसो मानो हनै बाबुनो हामुय बाजार ना मुसुं बुले जोंबो सिनि नुखुङो ताइ केबसे गरै बाबु सिमिसि नायकलनाय गाबनो आं जतनो खाबै खोवे ताखुबुखनो कयजावो आनि मामानि समान आनि बाबुनि समान ननि जे याक सुमानि 10 टाका फनंथों 20 टाका फनंथों सुबा सक्तबो माखेंगो बाबुनो जों हामै बासार नाम मुसुंगो आसुनो आनि कयमु बिसि बोसोर काका हामिया कलायमानि को जेस्ट मासनि थेकें मानि ताबु इको आसुनो ओंखाता रां करे हानि नगो खिकलाय मातंगो जों केन थाने पाराव किसा खागा पाराव किसा खागमानि 4000 मानो 4000 मानो मिया बिथि खरस र पाइख्या के पाइख्या सिना मताबो जिबिबो थांदि बिथिनि दाम निने एक्सट्रा तेसरा खलायानो के अरबनि रां फाइख्या आमना आं लोकरं थानि किसा कयु किसा सुदा सुबा समानो बनि जे खागा तै बनि जे सुबा तै बनि जे हामजां मानि बनि जे खायरक मानि किसा सु माना मुसुंगा ननो बो पारा खंज पदनगर शिहरिपारा बोलंनि आन्दार कलाय को बरकला चलरा के न गाना गुनिनि सिनि किसा मिसा जे ताबो दफा हनो हामजानाय हायके बान्या तारक हंजानाय रक एमडीसी एमएलए आम हायरक न रक फायरक नारा नाय फैक्या सारा साका नरक जों सामाके साका बौनो समय मायाखौ समय माखांके फायनाय हिनि साव बरबो बनि ताबु yang हिमि दङ थाङि दङ जों जेफ्रो समय मान आप्रो फाया नोंनि साव ताबसु जरा न केबो फाय सुरा सुबा खा केबले फाय सुबा याखौ जों जे पारावले सुबा खा पाराव जों उसगाङो खाका खागमानि 4000 गाव नरक ताबु बनो बो जागा तालांनि बा बो जागा तालांगै नायरनानि वान सुइ दंलाय ताबु जों ताबु जे बिसोर मोनन डाक्टर सामानि ब डाक्टर सामाके सावो डाइरेक्ट yang तातलांदि जिबिबो तालां थांदि नि साव जों बर नहने खाकाय दं वान सुइ दं आबसे ताबु याफोरां खक्सापन गरै ताबु लुकुरंनि थानि नरके सुबा सुमानानि आम हायरक मुसुमानि आबा हायजा जों आं लुकुरंनि थानि किसा जों नायो बंनो सुबासो मानो मुसुं बाबुना हामरै बाजार ना मुसुं जाव नोंनि फन नाम्बार रक हायके नोंनि सिनि मुं रक दं तामं कला निनि सिनि मुंके ताम सागारिसो आनि दा निनि बुमु रांजाक्ति देबरमा निनि ताबु जे साक खामियाङि काले दंना निनि बाबुन बुमुके बिशु देबरमा ना नरक बनि बोसा कालाय बिलना खर बोसोर नरक बोसा खर बोसोर आं बाहामजु कुसु आंके दारा मासा दंगो अकरा गे बुरि मासा ताकार जलाव कायदा हका सिनि परिबार खरक पानु खरक ताम तमन ना के अबनो कारै नोंनि जागा जमिरक न बोसोरक दङ जागा तमा सिसिनि नुक्थाय दलासा ताइ गरै जों बबनो फालनाय जों म फालगाके जों तंनायसि जागा गरै खेसिनि ताइ गे जों ताबु त जागाबो माथो गया जों बर थाङै दंनाय जनो साबना हानाय आ सिनि कोन फान फालिनाय नानि कोन फान जों सब गरै खेसिनि साहस गरै खे बागान किसा तमा बो रेन गै आन बुप्रां जों गायबाय खे के ता बुनिया फाउसि बागान बो गे 30000 बारि रिनाखा आबो बिस्रम मजन नाय मन पाइख्या गरै खे ताइले सिनि yang ना हारै नुहना गरै खेसिनि अब नां लुगरं थाना किसा कयजा जाव किसासो सुबा माके सुबा जाबायदि ननि जे मानसा ननि जे सुखसा न 10 टाका दा फारि 5 टाका दा फारि आं अबनो बागै तिनि मिडिया बुसकां मा फाइया माइ साना बागै नरक बाय करना के ननि फोन नाम्बार तरा दं फोन नाम्बार के सारि फोन नाम्बार 6000985270 ओ नाम्बार खलाके नर नबाय करन मानो ना मानो जे सुबा नाय मुसुं नाय बरक जनो ओ नाम्बार कल खाइदि कल ओ नाम्बार कल खाइके मानो जनो kita bahas matangan busai
그래서 나 한명 무슨 거 나는 무슨 거 기자 넌 그냥 거요. 운판 그러 자가 좀 그러 기자 분은 나는 무슨 장 사장 불럼 무슨 기자 Tabuk je sorry hamyangi tonai sabo abon nini tam kalai. 안 보살까요? Bumung tamo. 부수 Nini ke tamo. 제발 분 Nong paran mungka. Nong parani bumung. 언어가 Abon no kare noro bojaga phunuka doctor no talangi ja phunuka. 나서로 부는가 봐 살펴는 사람 잠깐 그때 랑 보자 그렇게 나이말이야 다분농天成 거요랑 기자 거저 혼자 만나서 너는 나겠다 다분 Nong ni nok phang si je nong no tangai hamya kalai tong gungka ke nong le nong nu khung ba ke soli tong tabu. 지나고 꿀빵 그래 말 마셔 그래 베르마 섬저 그래 꿀빵 그래 지나고 다분 마이 마지야로 말던 거 그래 꿀빵은 참 칼라니 저 칼라이 좀 감가 Nok tabu lukurong ni thani tamo. 로골롱이 뒤에 생기서 차이서 나요 다부 거저 콘파 많통 Mane nyai tam khalai na orang no. 다부만 강가에 닥터로 버티 가야는 한다 Doctor phununa bagai lukurong ni thani. 로골롱 kin청 거요 나저 거저 롱을 마여 봐야 걔랑 보셔 그린 바가있어 란티즈만 뭐 빠이창가 안 가봐 Sorkarong ni theke kuno mungsasuk mara mangka norok. 설건 뒤는 많이 꿀빠서 Phon maya nok rok taklai buindok ro nok rok le mara mangka. 너글레만 가 딱렉 풍선만 가 Nong ni ration card rok khe APL da BPL. 맴 동보는 더이 Ontor doi. Ai pano keo kuno thani keo suba mung mai khotap khono. 마야 구성 군친 뻔 Tam sungmo 제발 Chephali na. ঠিক আছে.